दिनै दारागाव पिकनिक स्पटआव मोनसे फैगौ 15 आगस्टखौ लानानै मोनसे एवारनेस केम्पिंजों लोगोसे मोनसे एट्राक्शन जायखौ लानानै जोंनि जि भिजिटार्सफोर दङ जि पिकनिकआव गोबां मानसिया बेवहाय फैयो गतिके बिसोर जाहाथे नुलांनानै मोनसे गोसो गुदुं जानानै गावसोरनि न'आवबो आरो गुबुनखौबो जाहाथे दारागावआव जे रोखोमनि जों फिरफिला दिनै गायदों बेखौ जाहाथे गोबां गुवारै जाहाथे फोसावहैयो बिनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों आरोखि आं बेखौनो बुंगोन जे फैगौ 15 आगस्टआव जोंनि गिबि मन्त्रि भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां सारनि जि माने पुरा भारतआवनो फिरफिला बिरहोनायनि जि सिमां आरो बेखौ सन्मान लानानैनो जोङो गासैबो न'खर जाहाथे बिथांनि जि सिमां बे सिमांखौ जाहाथे जों मोगथां महर होनो हायो बेखौ जोङो नाजानांगौ बेनिखायनो आरो जिहेतु जोङो स्वाधीन मोनखांनायनि उनाव बेबायदि माने गावनि न'खराव सेलिब्रेसन खालामनायनि मोनसे जों आगोलाव बेबायदि मोनसे थासारि मोनाखैमोन दा बे बाराव गिबि खेबनि थाखाय बे हाबाफारिखौ भारत सरकारनिफ्रायनो लानाय जादों आरो बेखायनो जोंबो खावलायगोन जे जायफोर जोंनि रायजो राजाफोर दङ बे बिथांमोनहा गासैबो बे माने भारतनि जोंनि जि माने फिरफिला बे फिरफिलाखौ जाहाथे न'आव गासिबो गायनानै लायो आरोखि कि हमारा देश 75वां गणतंत्र स्वतंत्र दिवस मनाने के बाद आज हमारे देश आज़ादी का अमृत महोत्सव के अंतर्गत हर घर हर तिरंगा मनाने के लिए जो ये प्रोग्राम रखा गया है हर घर हर तिरंगा उसको हर एक घर में एक झंडा बांटा गया और उसके बारे में कैसा लगाना है किस तरीके से लगाना है उसके बारे में बताया गया है और और पिकनिक पॉइंट के ऊपर आज हमारे बीटी जो पधारे हैं इसका हम बहुत शुक्रिया अदा करते हैं। जय हिंद। उनसे ये रिक्वेस्ट है सर ये तिरंगा जो हमारा देश का शान है सर इस जो भी झंडा लगाया जाएगा जो हमारे तिरंगा के बाईं साइड लगाया जाएगा और इसको लगाने का तरीका जो अगर आप घर के छत के ऊपर लगाया जाता है तो इसको उसी हिसाब से लगाया जाए जो झंडे को अपने कमर से नीचे ना हो या कमर से ऊपर लगाया जाए। उसको लगाने का तरीका केसरी रंग ऊपर और हरा रंग नीचे लगाया जाए और इसके तीनों रंगों के बारे में हमने सबको जनता को बताया गया है। ये केसरी रंग बलिदान का प्रतीक है और सफ़ेद रंग जो है हमारा शांति का प्रतीक है और ये हरा रंग जो हमारे देश के हरियाली को दर्शाया गया है और ये जो बीच में जो अशोक चक्र है जिसमें 24 तिलियाँ लगी हुई है वो हमारे देश के प्रकृति के उसको दर्शाया गया है सर। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी रड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।